खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 24 सेप्तेम्बर 2020 बिस्थिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय भुपेन्द्र सिंह मुंनि सासे बिजेपिनि काउन्सिलरा काश्मीरनि बुदगाम जिल्लायाव उदखारि हान्जाफोरजों गुलि गावजानानै थैनांगौ जाबाय। मैयाहाय बेलासिनि 7:45 जादों बे जाथाया। बिजेपिनि काउन्सिलर भुपेन्द्र सिंहआ काश्मीर बुदगाम जिल्लानि ब्लक डेभेलपमेन्ट काउन्सिलनि चेयारमेनमोन। काश्मीराव गोबां बिजेपिनि मानसिफोरखौ गावथारगासिनो दङ। जानो हागौ उदखारि हान्जाफोरा बिजेपिनि मानसिफोरखौ टारगेट लादों होननानै। लोगोसे आसामनि AJYCP आफादा मैयाहाय आबादारिफोरनि गोदान नेम लाबोनायखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया होननानै अर सावनानै गोख्रों सोमावसारदों। नरेन्द्र मदि आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोननि फारसे गोख्रों सोमावसारदों अर लगायनानै। गुबुन फारसेथिं प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया मैयाहाय जोंनि बे सा सानजा भारतनि 7टा रायजोफोरनि चिफ मिनिस्टारफोरजों सावरायलायदों। कर'ना भाइरासनि टेस्टिं ट्रिटमेन्ट बेफोरखौ बारायनांगौ आरो बे बेमारजों साबैसे थैखो आरो साबैसे मानसिफोरा बासायखो बेफोरनि गासैबो डाटाखौ कालेक्ट खालामनो थाखाय बुंदों। जोंनि बे सा सानजा भारतआव गासै 60टाल' जिल्ला दङ। बेनिनो जोंनि बे भारतआव गासै 70टा जिल्ला दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय NCBआ सारा आलि खाननि न'आव थांनानै बलिउड सावथुन मुलुगनि ड्राग्सनि केसखौ लानानै माखासे खोथा सावरायदों। सारा आलि खान आरो साद्रा कापुरखौ NCBआ 26 सेप्तेम्बर खालि सोंथि सोंनो लांनाय जागोन। दीपिका पादु, राकुलप्रीत सिंह, श्रुति मदि बिथांमोनखौबो NCBआ सोंथि सोंनाय जागोन होननानै फोरमायनाय जादों। लोगोसे उडिशानि मायुरभान्ज होननाय दरसे जिल्लायाव सासे 14 बोसोरनि गथ'खौ गनजों बुनानै बुथारबाय। राजेन होननाय सासे गथ'खौ बुनानै बुथारबाय। बे राजेन होननाय सासे गथ'आ गावनि लोगोनि बिमानि 500 रां खावदोंमोन। 500 रांखौ खावनायनि थाखायनो राजेननि लोगोनि बिमाया राजेनखौ बुनानै बुथारबाय। गिबियावनो थैयाखै, गिबियाव बुजाखांनानै न'आव थांनानै थैदों। बुथारग्रानि मुङा जाबाय सुस्मिता बेहेरा, 36 बोसोरनि। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बे 500 रांनि थाखायनो बे 14 बोसोरनि गथ'आ थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय एक्टर भुपेश पान्डेआ लांस केन्सार जानानै थैनांगौ जाबाय। बिथांनि थैनाय खौरांखौ लानानै बा मिथिनानै नेशनेल स्कुल अफ ड्रामानि बिबानगिरि बिथांमोना गोबां दुखु मोननाय फोरमायदों। नैबेनोमोन भुपेश पान्डे एक्टरा। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानि राङागरायाव नखरसेनिफ्राय 3 सिनाय मोनै सुबुंफ्रा 1 लाख रां दाबिदोंमोन। बेनिनो सासेखौ पुलिसफ्रा हमनो हाबाय। हमजानायनि मुङा जाबाय सानसुमा ब्रह्म। बे सुबुंखौ NDBSनि बारग' सोद्रोमा होननानै बुंनाय जादों। सानसुमानिफ्राय 7.65 mm पिस्तल आरो गुलि मोननाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। लोगोसे आसाम पुलिसनि SI सायख'ग्रा आनजादनि सोंथि बिलाइ हगारनायनि दायाव दायनिगिरि महरै सन्जीब शर्माखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। दाखालि बावै SIनि कुइसन पेपारखौ ससियेल मिडियानि गेजेरजों लिक खालामदोंमोन। दा बेनि दायाव सन्जीब शर्माखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय चिरां जिल्लानिफ्राय। चिरां जिल्लायाव नागालेण्डनिफ्राय लाबोगासिनो दंमोन आयेननि बेरेखा दंफां। थिग बेबायदिनो मैयाहाय चिरां पुलिसा बे गंथाम ट्राकखौ हमनो हादों। बे गंथाम ट्राकआव आयेननि बेरेखा दंफां गुन्द्रा बा थुख्रा लाबोगासिनो दंमोन। आरो दा बिसोर दंफां लाबोग्रा जायबा दायनिगिरि बिसोरखौ पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। लोगोफोर, दिननि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। दाहाय बेलासि मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।